जेल सिङाव थानाय समावनो गोबां आइजो खैदिफोरा गोरबोआव फिसा थादों। आइजो खैदिफोरा माबोरै जेल सिङाव थानाय समावनो गोरबोआव फिसा थानो मोनखो? बे खोथाया माबोरै जानो हाथावगौ? दासिम जेल सिङाव आइजो खैदिफोरा 169 जन खुदिया जोनोम होबाय। जेल सिङाव जादों मुगैथाव आरो गिलु-बालु जाथाय। बे जाथायनि सायाव कलकाता गोजौ बिजिरसालियाव बिजिरनाया सोलिगासिनो। कलकाता गोजौ बिजिरसालियाव बिजिरनाय बादियै जेल सिङाव हौवाफोर खामानि मावग्राफोरखौ हमनानै बे जाथायनि सायाव अपारेशन खालामनो नांगौ होनना बुंदों बिजिरगिरिया। जेल सिङाव थानाय समावनो गोरबोआव फिसा थानाय आरो 169 खुदिया जोनोम जानाय खोथाखौ जेल सिङाव खामानि मावग्रा सासे मानसिया कलकाता गोजौ बिजिरसालियाव खौरां होयो। बे जाथायनि सायाव कलकाता गोजौ बिजिरसालियाव गोख्रोङै बिजिरसंनाया सोलिगासिनो दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों।